खुलुमबाय रायजो राजाफोर। दिनै आं मोनसे जोबोद दुखुनांथाव आरो गिख्रंथाव खौरां मोननानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। गिख्रंथाव आरो दुखुनांथाव खौराङा बेनो जादों, जोंनिनो सासे जोबोद मुंदांखा बर'नि फिसा, जायनाखि बर' लाइमोनफोरनि गेजेरनिफ्राय देरहासार जानानै सासे गिदिर आर्टिस्ट यानि महर बोगिरि बिथां मनेस्वर ब्रह्मआ बे संसारनिफ्राय गैलिया होननानै आं इउटुब आरो फेसबुकआव खोनानो मोन्दों। दिनै जोबोद दुखुनि खौरां, बिथाङा मैया बेलासियावसो जोंनि बर' हारिनि बायखोन्दा नेरसोन माखासे अन्थाइ खाम्फा, जेखौनाखि राजस्थाननिफ्राय बानायनानै लानानै थांदोंमोन आरो आसाम लेजिसलेटिभ एसेमब्लि यानि आसामनि आइन बुंथिगिरि जायगायावहाय बे अन्थाइ खाम्फा यानि जोंनि बर' हारिनि बायखोन्दा नेरसोनखौ गायसननायाव बिथाङा मैया बेलासियावसो प्रेस मिट होदोंमोन आरो बे जारिमिनारि साननि सोमोन्दै बिथाङा बुंदोंमोन दि जाहाथे बे दुनियाव बे संसाराव जोंनि बर' हारिनि मोनसे गिदिर हारिमोन होननानै बे जारिमिनारि सानखौ बिथाङा बिबुंथि होदोंमोन। दा बिथाङा मैया बे सानावसो मोजाङै मोजां गुवाहाटि आइन आफाद यानि लेजिसलेटिभ एसेमब्लियावहाय फैनानै मोजाङै मोजां खुंफुंलांदोंमोन। नाथाय सोर मिन्थिनो सोरनि जिउआ बबेसिम लिरनाय थायो। बे बिथाङा नाथाय दिनै फुङावनो रुंसारि जाबाय होननानै आं खोनादों आरो खोनानाय लोगो लोगोनो आं गोसोखौ बिराद दुखु मोननानै जोंनि बर' रायजो राजाफोरनो आं बे मेसेजखौ हरनो थाखाय भिडिअ बानायनाय जादों। बिथांजों आंजों क्लास फ्रेन्ड बा क्लास मोनसे क्लासावनो जों फरायोमोन आरो उन्दैनिफ्रायनो जों सानैजों जोबोद लोगोमोन। बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै आं दिनैहाय फंनैसो बुंनो सानदों, जेखौनाखि आं मिथिगौ। बिथाङानो जादों मनेस्वर ब्रह्म आरो बिथांनि जोनोम गामिया जाहैबाय हलिपारा सुबाइजार, बिजनि बा बर' बाजार। बे जायगायाव बिथाङा जोनोम मोनो आरो बिथाङा गामियावनो एल.पि. स्कुलखौ फरायो। बिनिफ्राय सुबाइजार हाइ स्कुलावहाय क्लास 7सिम फरायनानै बिथाङा क'क्राझार बिद्यापिठ हाइ स्कुलावहाय आंजों क्लास 8निफ्राय लोगो मोनहैयो। आङो क'क्राझार बिद्यापिठआवहाय क्लास 5निफ्रायनो फरायो आरो बिथाङा आंखौ क्लास 8आव लोगो मोनफैयो। बिथाङा क्लास 8निफ्राय फरायै फरायै जेब्लानाखि क्लास 10 मोनो, क्लास 10खौ जों एखे लोगोनो मोनसे समावनो जों पास जायो आरो आं क'क्राझार कलेजाव फरायो आरो बिथाङा सान्तिनिकेतन केलकाता रबिन्द्रनाथ टेगरनि इनस्टिटिउटआवहाय फरायनानै बिथाङा आर्टिस्ट, मोजां आर्टिस्ट जानो हायो। बिथाङा उन्दै समनिफ्रायनो जेब्लानाखि 8 9जों फरायो बिद्यापिठआव, अब्लानो बिथाङा मोजां मोजां सावगारि बोयोमोन, मोजां मोजां आर्टिस्ट जिनिसखौ बानायोमोन। बेनिफ्रायनो बिथाङा जोबोद इन्टारेस्टेडमोन। बेनिफ्राय सान्तिनिकेतन फरायनानै बिथाङा गुबुन गोबां मुंदांखा आर्टिस्टफोरजों लोगो मोनो। जोंनि बे बर'दा गुजरातआवबो फैनानै बिथाङा आवगायावहाय एगजिबिसनाव एटेन्ड खालायफैयो आरो गोबां नेसनेल इन्टारनेसनेल बिथाङा एवार्ड मोनो। दा ओरैबायदि दुखुनांथाव जादों, बिथांनि जिउ जारिमिनावहाय जानो हागौ गोबां मानसिया मिन्थिया। बिथाङा जेब्लानाखि सान्तिनिकेतनाव फरायोमोन आरो सुटियाव थाङोमोन, बै सुटियाव थांनाय समाव बिथाङा क'क्राझार कलेज फोथारावहाय बै सा खना जेरावनाखि मोनसे सर्ट रेन्ज दङ, जेरावनाखि गोदो एनसिसि स्टुडेन्टफ्रा बाहाय फायारिं प्रेक्टिस खालायोमोन, बे साइडआवहाय बिथांखौ जोंनि बर' बिग्रायारिफ्रा लांनानै गावदोंमोन आरो बिथांखौ 14था गुलि हाबदोंमोन होननानै बिथाङा आंनो फोरमायहरो। मानो होननानै बुङोबा आंजों बिथांजों। फनाव कन्टेक्ट थाबाय थायोमोन, रायलायबाय थायोमोन। नाथाय माखासे समनि थाखाय, माबा प्रब्लेमनि थाखाय आं बिथांजों रायलायनो हायाखैमोन। बै समाव बिथाङा आंनो खिन्थायो, 14था गुलि हाबनायनि खार'नावहाय बिथांनि राइट साइड आगदा आखाइया पेरालाइसिस जायो आरो बिथाङा आगदा आखाइजों आर्टिस्ट खालायनो हायामोन बा सावगारि बोनो हायामोन। बियो बिथाङा लासैनो आगसिजों सोलोङै सोलोङै आगसिजों एक्सपार्ट जालाङो आरो आगसिजों बिथाङा आखिनो रोंलाङो। नाथाय इसोरनि अननायाव बिथाङा लासैनो इमप्रुभ जानानै राइट साइडनि आखाइयाबो खामानि मावो। बिनिफ्राय आखाइ फारनैजोंबो बिथाङा सासे गिदिर कलाकार, यानि महरगिरि, आर्टिस्ट जानो हायो। दा बिथाङा नेसनेल, इन्टारनेसनेल गोबां जायगायाव एगजिबिसनफ्राव पार्टिसिपेट खालायदों आरो गोबां जायगायावनो बिथाङा जोंनि बर'नि नाम आरो गावनि पार्टिकुलार नामखौबो गोजौ थाखोआव दोननो हादोंमोन। दा बिथांनि रुंसारि जानायावहाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा गोबां मोनसे खहा जाबाय होननानै हमना लादो। आरो आंथ' जेरै ओरैबायदि दुखु मोनबाय, बिथांनि खबरखौ मोननाय लोगो लोगोनो आं बबाव दं आंखौनो हमस्लाबनो हायाखिसै। दा दुखुनांथावा बेसो, गावनि सासे फिसाला और गावनि मिसेस, गावनि बिसि प्रनिता ब्रह्मखौ बे संसाराव बिथाङा गालांनानै थांनाय जाबाय। दा बेनो भगबानाव आर'ज गाबनांगौ जाहैबाय, बिनि बिसि फिसाफ्रा मोजाङै मोजां संसाराव थांनानै थाबाय थाथोंसै, गोहो बोलो मोनथोंसै गावसिनि जिउखौ मोजाङै मोजां खांलांनो आरो बिथांनि जिउमाया सोरगोआव थांनानै जाहाथे आलो गोजोन थांनो हायो, बेनि थाखायनो जोंनि रायजो राजा साफ्रोमबो बिथांनि मुंखौहाय सोरजिगिरिनाव रिकुवेस्ट खालायदो, जाहाथे बिनि जिउमाया सान्थि मोनो। दा बेखौनो बुंनानै आं रायजो राजाफोरखौ मिथिहोहरनाय जाबाय। मनेस्वर ब्रह्म बिथांनि जिउ लाइफखौ, बर'नि थाखाय बिथाङा गोबां कन्ट्रिबिउट खालायलांदोंमोन। बै समाव एबसुनि मिटिं दावथिं बेफ्रावबो जों ज' ज' ओंखारलायोमोन। 16 नभेम्बरफ्रावहाय क'क्राझाराव जेब्लानाखि सेलेब्रेट खालायो, बेफ्राव जों ज' ज' थाङोमोन। बिथाङा जोंनि क'क्राझार बिद्यापिठ स्कुलनि बै समाव 1984आवहाय कालसारेल सेक्रेटारिमोन आरो आं गेम एन्ड स्पर्टसनि सेक्रेटारिमोन। दा आंनि लोगोफोर बयफ्रामनिबो जानानै सोरजिगिरिनाव अर खनसेबाव आर'ज गाबनानै बिथांनि बिसि आरो फिसाखौ गोहो होथों आरो बिथांखौ सोरगोआव आलो गोजोन रायजो आलो गोजोन थानो हाथों, बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय। जै हिन्द, गोजोन्थों, जै बर' हारिनि जै। मनेस्वर ब्रह्म जिन्दाबाद, मनेस्वर ब्रह्म जिन्दाबाद। Thank you.